चिरां जिल्लानि सिङाव थानाय खुंग्रिं गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव UPPL आइजो गांखंनि बानजायनायाव खुंफुंनाय गेवलां मेलाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि नुजाथिनायाव गुबुन गुबुन दोलोनि गासै सा 428 सुबुंफोरा UPPL दोलोआव आखाइ हमफैयो। लियनेल मेसि, किलियान म्बाप्पे आरो पेरिस सेन्ट जार्मेन हानजाखौ मोजां मोनग्राफोरनि थाखाय मोनसे दुखुनांथाव रादाब। चेम्पियन लिगनि बानजायनायाव जानाय जोलुर बादायलायनायाव PSG हानजाया FC बायार्ननि हेंथायै गेलेनायाव जेननो गोनां जायो। बलिउडनि फावखुंगुर सतीश कौशिकआ 66 बोसोर बैसोआव बुहुमखौ नागारनानै थांनो गोनां जायो। मिथिनो मोन्दोंदि बिथाङा हार्ट एटेकनि जाहोनाव गावनि जिउखौ खोमानानै लानांगौ जायो। भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि आरो नखर मन्त्रि अमित शाहमोना टुइटारनि गेजेरजों बिथांनि जिउ खोमानायखौ लानानै दुखु फोरमायदों। आसामनि केबिनेट मन्थ्रिफोरा स्टेट गेस्ट हाउस क'क्राझाराव भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि दैदेननायाव केबिनेट मिटिं खालामनो खाबु मोन्दों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बे जथुमनाय हाबाफारियाव आसामनि केबिनेट मन्त्रि इउदि ब्रह्मआबो बाहागो लाहैदोंमोन। जम्मु काश्मीरनि चेनाब हायेन ओनसोलाव भारतारि आर्मिया 100 फिट गोजौ भारतनि फिरफिला बिरहोदों। भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि आरो अस्ट्रेलियानि गाहाय मन्त्रि एन्टनि एल्बानिसआ बर्डार गावस्कारनि गोसोखां सान फालिनायाव गुजरातनि नरेन्द्र मदि स्टेडियामाव खुंजानाय क्रिकेट बादायलायनायाव खेला नायग्रा महरै 9 मार्च खालि बाहागो लायो। भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिजों लोगोसे अस्ट्रेलियानि गाहाय मन्त्रि एन्टनि एल्बानिसखौ BCCIआ गाजा गोमजायै बरायदोंमोन। आसामआ बिर जोहोलाव लाचित बरफुकननि रनसाय लिरनायाव गिनेस वर्ल्ड रेकर्ड खालामनो हायो। मोनथिनो मोननाय जायोदि 42 लाखनिख्रुइबो बांसिन सुबुङा लाचित बरफुकननि बारै बिथांनि 400थि जोनोम सान फालिनायाव रनसाय लिरदोंमोन। गिनेस वर्ल्ड रेकर्डनि सुबुं स्वप्निल दांकारिकारआ आसामनि गाहाय मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मानो 9 मार्च खालि मान बिलाइखौ गथायदोंमोन। आम आदमी पार्टीनि सानै मन्त्रि सौरभ भारद्वाज आरो आतिशीया दिनै सावस्रि बिफान आरो सोलोंथाइ बिबाननि मन्त्रि महरै समायखिरा लायो। आसामनि थाखाय मोनसे गोग्गाथाव खौरां, शुभम राभाआ आसामनि गिबिसिन AFCA लाइसेन्स गोनां कच जानो हादों। हलिनि रंजानायखौ नोजोर होनानै आसामाव गासै 10.62 कौटिनि जौ फाननो हादों। थांनाय 7 आरो 8 मार्च खालारखालि हलिनि रंजानाय फोरबोखौ नोजोर होनानै आसामाव जौ बायनाया बांदों। आसामनि आबखारि खाजोना बिफाननि रिपर्ट बायदिब्ला गासै आसामनि कामरुप मेट्र'आव 10.62 कौटिनि जौ फाननो हादों होनना मिथिनो मोननाय जादों। पाकिस्ताननि एजेन्ट हमजानायनि उनाव आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया बृहस्पतिबार सानखालि होनदों दि हादरनि बिरोधि खामानि मावग्रानि सायाव गोब्राब एक्शन लानाय जागोन। आसामनि मरिगावआव सासे पाकिस्तानी एजेन्ट हमजानायनि उनाव आसामनि CMआ बे बाथ्राखौ बुंथिदों। दायनिगिरिखौ बाहारुल इस्लाम होननानै सिनाय मोनदों। मिथिनो मोनबावो दि बियो आसामनि मयराबारि पुलिस स्टेशननि सिङाव थानाय सारुसला बाजाराव मबाइल दखान सालायोमोन। मालयेशियानि सिगांनि प्राइम मिनिस्टार मुहिद्दिन यासिनआ केलेंकारि खालामनायनि दायाव खाजादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथांखौ थाबैनो बिजिरसालियाव दिन्थिनाय जागोन। मिज'राम पुलिसआ मोन 17 रोखोम सिखावै लांखुमानो नागिरनाय जिब-जुनारफोरखौ हमनो हादों। मिथिनो मोनदों दि बे लांखुमानो नागिरनाय जिब-जुनारफोरखौ म्यानमार हादरनिफ्राय लाबोनाय जादोंमोन। मुम्बाइआव सानै नाइजेरियानि सुबुंफोरा ₹30 कौटिनि ककेन हमजादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथांमोना ककेनखौ उदैनि सिङाव लाखोमादोंमोन। सुलुंनिफ्राय मिथिनो मोनोदि बिथांमोनखौ डाइरेक्टर अफ रेभिनिउ इन्टेलिजेन्सआ मुम्बाइनि छत्रपति शिवाजी महाराज इन्टारनेशनेल एयारपर्टआव हमनो हादों। दिल्लीनि मालाय मन्दिराव गंसे थार गारिनि जाब्रबथायजों सानै सुबुंनि जिउ खहा आरो सा 8आ जोखोम जायो। जोखोम जानाय सुबुंफोरखौ दिल्लीनि अल इन्डिया इन्स्टिट्युट अफ मेडिकेल साइन्सआव थिसननाय जायो। मिथिहोनाय जायो दि बे जाब्रबथाया थार गारिनि अभार स्पिडिंनि थाखाय जादोंमोन। भारतनि नखर बिफाननि मन्त्रि अमित शाहआ त्रिपुरानि सुबुंफोरनि थाखाय संबिजिरारि राहा लानो सानदों। बे सुलुंखौ तिप्रा मथानि सासे गोहोगोनां सुबुं प्रद्युत देबबर्मनआ टुइटारनि गेजेरजों फोरमायदों। बिथाङा फोरमायबावदों दि अमित शाहआ आरो बिथांनि दोलोआ त्रिपुरानि सुबुंफोरनो संबिजिरारि राहा लानायाव हाजासे मदद होगोन। बृहस्पतिबार सानखालि आसामनि मरिगाव जिल्लानि सिङाव थानाय लाहरिघाट हायार सेकेन्डारि स्कुलाव HSLCनि बिगियान आनजादाव सा 9 फरायसाफ्रा आनजादनि नियम फालियैनि थाखाय एक्सपेल जायो। एक्सपेल जानायनि गेजेराव सासेया हौवासामोन आरो सा 8आ हिन्जावसामोन। फरायसाफोरनि मुङानो जाबाय शमीमा अख्तरा, महिमा बेगम, खशीमा खातुन, सलमा खातुन, सारा बानु, साहिल आलम, मौसुमी बेगम, रुबताज जाहान आरो मार्तुजा बेगम।
दुखुनांथाव खौरां बाक्सा जिल्लानि तामुलपुरनि खालिपुराव थाग्रा सुर्य आलिम मगोरा 8 मार्च बृहस्पतिबार सानखालि रुंसारि जायो। बिथाङा इउनाइटेड गरखा पिपल्स अर्गानाइजेशननिबो गाहाय बिथोनगिरिमोन। बिथांखौ सिगांनिफ्रायनो गोबां बेरामजों जुजिनांना दंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। गरखा फरायसा आफादनि आफादगिरि अर्जुन छेत्री, गरखा सन्मिलननि आफादगिरि कृष्ण भुजेल, गरखा जौगाथाय काउन्सिलनि गाहाय मावफुंगिरि प्रेमसिं तामां, गरखा साहित्य सभा आरो इउजिपुरनि बिबानगिरिफोरजों लोगोसे गोबां सुबुंफ्रा मान बावनानै जोबथा बिदाय होनायजों लोगोसे गावसिनि दुखुखौ फोरमायो। आसामनि चिरां जिल्लानि सिङाव थानाय आबगुरिनि दैमानि हाखराव गबनानै सानै गथ'सानि जिउ खहा। मिथिनो मोन्दोंदि गथ'साफोरनि बैसोआ 14 बोसोर बैसोमोन आरो गथ'फोरनि मुङा जादों जगन्नाथ उपाध्याय आरो जुगल शर्मा। बिसोर सानैबो क्लास 8 आव फरायोमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। थांनाय बृहस्पतिबार सानखालि आसामनि सिङाव थानाय गहपुराव सासे 1 बोसोर उन्दै गथ'सानि गोथै सह बोखांनो मोन्दों। गथ'नि बिमाया मिथिहोयोदि बुधबार बेलासियाव गथ' आरो बिफाया बाजाराव थांदोंमोन, नाथाय सानैबो फैफिनाखै। गथ'नि सोलेरखौ मोसौ खानो थांग्रा गामियारिफ्रा बोखांनो मोन्दों, नाथाय गोमानाय बिफानि दासिमबो जेबो खौरां गैया। गथ'नि मुंखौ प्रागज्यति बरदलै आरो बिफानि मुंखौ सचिन बरदलै होननानै मिथिहोयो। नायबिजिरगिरिफ्रा बे जाथायनि सायाव नायबिजिरगासिनो दङ होननानै मिथिनो मोननाय जादों। मोनसे गिख्रंथाव जाथाय आसामनि सिङाव थानाय बङाइगाव जिल्लानि फालिरलाल फलपारानि गंसे मन्दिर सिङाव सासे लाइमोनखौ सुथारदों आरो सानै मानसिया जखम जादों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला हलिनि दल उत्सव फालिबाय थानाय समावनो सासे लाइमोना सुरि दाबाजों हामला खालामजायो। बिनि खाथिजों थांबाय थानाय सानै सुबुङा नुनानै रैखा खालामनो नाजानायाव बिथांमोनहाबो जखम जायो। जिउ खहा जानाय सुबुंनि मुंखौ धरणी दास बुंना मिथिनाय जादों। जखम जानाय सानै सुबुंनि मुङानो जाबाय रबिन चन्द्र शील आरो सार्दन पल। दायनिगिरि कृष्णा शीलखौ पुलिसआ खानानै लांबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। क'क्राझार जिल्लानि गसाइगावनि सिङाव थानाय 3 नं कक्सागुरिआव गुलि गावनाय जाथाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला क'क्राझार जिल्लानि गसाइगावनि सिङाव थानाय 3 नं कक्सागुरि गामियाव वेस्ट बेंगलनि हाग्रा बिफाननि 25 आरो 30 सुबुङा गादबनो नाजादोंमोन आरो बेयावनो गुलिबो गावनाय जादोंमोन, नाथाय गुलिया रावनावबो नाङाखिसै। जाथायाव गादबनो नाजानायाव सा 7 सुबुंजों लोगोसे गबिन्द बसुमतारी फुटबल क्लाबनि जोलुर गेलेग्रा जोहोलावखौ जखम खालामना गालाङो। सा 7 जखम जानाय सुबुङानो जाबाय रिहुल मुसाहारि, सिलास नार्जारि, मन्जिला बसुमतारी, रसनिल्टन सपन बर्मन, पबित्र बसुमतारी, सन्जिखा बसुमतारी। मिथिनो मोनबावदों गादबनो नाजानायाव गंबा मटर साइकेल बुफायदों, लोगोसे आइजो माहारिनियावबो आखाइ होयो। गसाइगावनि सिङाव थानाय साबकाटानि पुलिसआ नायबिजिरगासिनो दं होननानै मिथिनो मोननाय जादों।